खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बियाब दाफामनायनि द्राफ्ट फोसावनायजों बिटिसिनि रायजो राजाफोरनि खहायाल' नुजायाखै बिटिसिनि बायजोनि बर' रायजो राजाफ्राबो गावसोरनि खहा जानायखौ हमदांदों जायनि थाखाय गहपुराव मोन 13 ट्राइबेलफोरनि आफादा ज' जानानै धरना होनाय हाबाफारि लादों जेराव 12,000 निफ्राय 15,000सो सुबुंफोरा बाहागो लादों सोमावसारनाय आफादफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गहपुराव जि बियाबाव बर'फोर दंमोन बैफोर गामिखौ बासिख'नानै आरो दानख'नानै बिहारि बियाबजों सरजाबदों जाय एससि रिजार्भखा आरो बेयाव माब्लाबाबो बर'फोरा एमएलए देरहानो हानाय नङा बेनि अनगायैबो खामानिनि थाखाय खाथिनि एसडि अफिसखौ गारनानै बिश्वनाथ सारियालिनि एसडि अफिसावसो दरखास्त हैनो नांगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोना लोगोसे फोरमायथिबावदों दि जारिमिनारि गहपुराव सिगांनिफ्रायनो बर' आरो मिसिंफोरा ज'यैनो रायजो जाबोदों बिसायख'थियावबो रायज्लायो आरो राजखान्थियावबो ज'यैनो थांखिखौ लाबोदों मानोना ट्राइबेल सुबुंफोरा गसंथानोब्ला मोनसे सिमानि सिङावनो थानो नांगोन नाथाय बेखौनो मेगन सानानै माखासे मेगन गोसा एमएलए आरो अफिसारफोरा गामिफोरखौ सायख'नानै खाथिनि बियाब बिहालि बियाबाव दैथायहरदों जाय एससि रिजार्भ होननानै फोरमायथिदों बिथांमोना बेनिखायनो गहपुरनि गासैबो ट्राइबेल बर' मिसिं देउरि आरो कार्बि गासैबो लोगो नांनानै ओनसोलनि एसडिअनि गेजेरजों भारतनि बिसायख'थि आयगनि चिफनिसिम गोसोखां बिलाइ गथायगोन आरो गुवाहाटीआव बिसायख'थि आयगनिफ्राय जेब्ला फैगोन अब्ला बिथांमोनखौबो लोगो हमहैगोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आरो बे सोमावसारनाया जागायजेननायसै बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथांमोनहा फोरमायथिनो गोनांदि बे धरना होनाय हाबाफारियाव गहपुरनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मिसिं थुनलाइ आफाद कार्बि फरायसा आफाद आरो माखासे आफादफोरा बाहागो लादोंमोन ट्राकजों मोसौ बारहोखुमानाय लाक्जारि गारिजों मोसौ बारहोखुमानाय बेफोर आदबा दा गोजाम जाबाय ट्राक आरो लाक्जारि गारिजों सिखावै मोसौ बारहोनायाव गोबां मोसौखौबो पुलिसा हमनो हाबोदों दा पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनो थाखाय आयेन बेरेखा मोसौ फालांगिरिफोरनि मोसौ बारहोनायनि गोदान आदबा सोराङाव फैदों अइल टेंकार अदेबानि थाव लाबोग्रा गारिनि सिङावनो मोसौ लाबोखुमानायखौ सनापुराव हमनो हादों सनापुर पुलिसा 37 नं राजा लामायाव सिग्रामनाय हाबाखौ मावदोंमोन जेराव थाव सोग्रा गारिनि सिङाव सिखावै 40 मोसौ सोनानै लाबोनायखौ हमनो हादों जायनाखि थाव सोग्रा गारियाव बार थांलाय फैलाय जानायनि जेबो राहा गैया बेनि थाखाय टेंकि सिङाव 10 मोसौआबो थैनो गोनां जादों ड्राइभार आरो हेन्डिमेननि केबिननि गेजेरजोंनो मोसौफोरखौ टेंकियाव सोनानै लाबोदों आरो बेफोर मोसौफोरखौ धेमाजिनिफ्राय मेघालय फारसे लांनो नागिरदोंमोन सिखावै मोसौ लांखुमानो नाजानायनि दायाव मोसौ आरो गारिखौ हमनो हानायजों लोगोसे गारि सालायग्रा आरो हेन्डिमेन गुलजार हुसैन आरो फैजुल आलीखौ पुलिसा हमनो हादों नगाव जिल्लायाव गिथावना बास जाब्रबथाय गंथाम बासनि गेजेराव सौग्रावलायदों नगाव जिल्लानि सिङाव थानाय कान्चनजुरियाव जादों बे गिथावना बास जाब्रबथाया गोख्रैसिन खारनो बादि नांनायावनो बासआ गावजों गाव सौग्रावलायदों जाय जाब्रबथायजों 15 गोबाङा गोब्राबै जोखोम जादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनां जादों जाब्रबथाय जानाय गंथाम बासफोरनि मादाव गंनैया आल्ट्रा बास आरो गुबुन गंसेया नाइट सुपार बास AS 03 BC 9337 आरो AS 05 C6 927 बे गंनै आल्ट्रा बासआ जरहाट फारसे थांगासिनो दंमोन आरो नाइट सुपार बासआ गुवाहाटी फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो कान्चनजुरियाव सौग्रावलायदों जेराव 15 गोबाङा जोखोम जादों बियाब दाफामनायखौ लानानै बिटिआर ओनसोलाव बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सोंखारिलायनाय जायनाखि उदालगुरिखौ लकसभा मोननो हायाखै आरो उदालगुरि लकसभा जानायखौ प्रमद बर'आ लुबैया जायनि थाखाय सिरियै थादों होननानै बुंनायनि अनगायैबो इउपिपिएलनि बमा गावनानै रंजानायखौ लानानै बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारियाबो प्रमद बर'नि सायाव अजद होबोदों बेनि फिननाय होदों इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारिया बिथाङा फोरमायथिदों दि उदालगुरि लकसभा आरो क'क्राझार लकसभा जानांगौ होननानै इउपिपिएल दोलोआ थांनाय 27 मार्चआवनो भारतनि बिसायख'थि आयगनो गोसोखां बिलाइ गथायदोंमोन जेराव उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बियाब दाबि खालामनायनि अनगायैबो क'क्राझार लकसभाया एसटि जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ थांनाय 1 जुलाइआव गसाइगावआव धरना हाबाफारि लादोंमोन जेराव बिथांमोनहा एसडिअ सिभिल अफिसाव गोसोखां बिलाइ गथायदोंमोन जेराव बिथांमोनहा उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा दाबि खालामनायजों लोगोसे पर्बतजरा आरो गसाइगाव बिधानसभाया एसटि रिजार्भ जानांगौ होननानै गोसोखां बिलाइखौ गथायदोंमोन नाथाय 3 जुलाइआवनो बेखौ बोखांनानै लाफिनदों होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया आरो मा जाहोननि थाखाय बेखौ बोखांनानै लाफिननाय बेनि सायावबो खेंफुरथि होनो थाखाय खावलायो राजु नार्जारिया
गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPF दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफाद आरो रायजो राजाफ्रा उदालगुरियाव गोख्रोङै धरना होनाय हाबाफारि लादों। उदालगुरि लकसभा बियाबखौ नांथारगौनि दाबिजों धरना होनाय हाबाफारि लादों बिथांमोनहा। BTC गोरोबथायाव थाखानाय बायदि BTCआव मोननै लकसभा बियाब नांगौ होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया। धरनानि उनाव खौरांगिरि मेलनि सिगाङाव बिथां हाग्रामा महिलारिया फोरमायथिदों दि उदालगुरि लकसभा बियाब नांगौ होननानै ABSUआ जि धरना लादोंमोन बेखौ बयबो नुदों आरो ABSUआबो उदालगुरि लकसभा बियाब जानायखौ हास्थायो बेखौ बयबो गोजोनदोंमोन। नाथाय धरना होनायनि उनाव प्रेस मिट होनानैल' सिरियै थादों ABSUआ। लिरनानै जेबो गोसोखां बिलाइ होआखै। बेबायदिनो ABSUआ जेब्लाबो BTCनि रायजो राजाफोरखौ जाम्बा खालामबोबाय थादों आरो थगायबोबाय थादों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बिथांमोना खामानिखौ मावदोंब्ला मोजाङै माव आरो गोसोखां बिलाइ गथायथों अब्लासो बुजिगोन बिथांमोना थारैनो उदालगुरि बियाब जानायखौ हास्थायो होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो गसाइगावआव गथायनाय गोसोखां बिलाइखौ बोखांनानै लाफिननायनि सायाव हाग्रामा महिलारिया खेंफुरथि होयोदि गोसोखां बिलाइ गथायनायाव माखासे गोरोन्थि जादोंमोन, बेनिखायनो बेखौ बोखांनानै लाफिननाय जादोंमोन आरो दा गोदानै गोसोखां बिलाइ गथायनाय जाफिनबाय होननानै फोरमायथिदों बिथाङा। रेलगारिनिफ्राय ओंखारनाय समावनो गेदेर खैफोद। रेलगारिनिफ्राय ओंखारनाय समाव नोंथांनि फिसा गोरोन्थियानो जिउनि देरसिन गोरोन्थिनि महर लानो हागौ। सासे दावबायारिया रेलगारिनिफ्राय ओंखारनाय समावनो गावनि आथिं थोंसेखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। बे जाथाया जनाइनि जुनकारें रेल स्टेशनाव जादों। जनाइ महकुमानि सिङाव थानाय नाहर चुइमारी गामिनि 50 बोसोर बैसोनि नन्देस्वर दले बिथाङा दुखुनांथावै गावनि आथिं थोंसेखौ खोमानानै लानो गोनां जादों। पेसेन्जार गारिजों फैबाय थानाय नन्देस्वर दले बिथाङा रेलगारिनिफ्राय ओंखारनाय समाव गादलिननानै गोग्लैदों, जायजों बिथांनि आथिङा साखायाव नांहैदों। बेनि उनावनो बिनि आथिं थोंसेया जदों। उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय जनाइनिनो देहा फाहामसालि फारसे लांनाय जादोंमोन। उनाव मोजांसिन फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजसिम लांनाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।